खुलुमबाय सोनाफोरा आंनि मोनसे गोदान ब्लगआव नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव बरायबावबाय सबाय माजों जोफावबाय होननाय महर लाजिनाफोर दामुगै इनिफ्राय ब्लगखौ फोजोबनो नायलामोन जाबाय हानायमानि इन्ट्रेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो ओमफ्राय रिकुवेस्ट खालामोन सोरबाफोर गोदानबा प्लिज अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो हाला आं लाइक खालामनानै शेयार खालामलांबानो जाबाय आरोना बेलासिनि समाय माने बेलासि माने 3:30 जाबायमोन थ' ओंखारदों हाबाफारिफोराथ' जोबनो गैया सोनाफोर ओमफ्राय माखासे एसे शपिंबो खालामलाखा दं नालाय ओंखायनो जों ओंखारबाय फिसालाया टिउसनाव थांबाय ओमफ्राय जों साथामजों आरोना नै गोजांस्रोनो बारा गोजाङा होमबाबो एसे गोजांबावोना सुइटार गानाबा थानो हाया आंना गोजांनाय बेमार दङ नालाय फिसाला गेदेरनि जन्मआव थालांनाया थ' दानिफ्राय बिदिब्ला आं दिन बसआव नोंथांमोनजों मा शेयार खालामलांनो हायो मा होननानै बुंबावनो आरोना पस्ट अफिसाव फैदोंमोन खामानियानो जाफुङासै आद्रा खिद्रासो थाबाय समस्या थ' माथो खालामबावनो बोरो नानि बिहासो आदार मालामाल मोनलायबाय नै आरो बेहाबो मालाय डाइरेक्ट ओमफ्राय नै लालालि न'आव फैबाय आङो भिडिअ अन खालामबाय थायासै खालाव खासाव गरमफ्राव बोरैबा मोन्दों नैयो आहा कालिनिसो आरोना बेखौ दोनथ'नोसै आं आरामसे बेनिफ्राय लानानै फैलायबाय नै पेटिस सिंग्रा जानायानो जानाय होननायसो जानोसै 80 केजिसेयाव 90 केजि जालांसै आङो अरजाला दाबायदियाव कि रियेलफोरखौ लोंबायबायहाय अख्रामिहाय बिफाजों सयथि लानानै फैबाय आरो बिनि सायाव नै माबानिसो मा होनो बेखौ सुमफ्रामनिसो आंहा सुखुथारा मोजाङै नायाखै आङो जारलासो माबाफोरनिखौ खमलाफोरनिखौसो लानांगौ गोथावनो बेखौसो लोंनांगौलाय नै भिटामिननो बेसो भिटामिन जबरदस्ती लांसै हासुनायाथ' माथ' हासुमुतुरि जानायजोंसो मानसि होननाय बायदि ओरैबादि जाबायना दा बुंसै सिंगा जाखांबाय आरो सिंगानि गुराखौबो जाबावबाय आं गोदि मोदि दिगदार बिफाखौ दिगदार डाइरेक्ट फुङावसो जोंना आरोबाव आलु परथा मोनजानो नागिरदों आलु परथा भगबान ओमफ्राय आं आदै साहा फुदुंगासिनो दङ हाइजें होनायनि र' दामासेनो गोथाव मोदोम होनो आदै हा हा नोंनि जिरायग्राखौ लायथां मा नोंनि जिरायग्राखौ सना जिरायग्राया नोंना लायथां नोंबो लादों मा ओइ बानलु आलु जागोन बे गथ'आ दा मामबार बानायनांसिगौ टाइम गैला ओरैनोबा जागायबाय जोंहा ओरैहाय बेयाव नांबाय दालाफोर मोनबेसे जाखो है आंनो सानैनो जानो हाखायो बुरजाबाबो फिसाला टिफिनाव लांनांगौ ना गिहोगोन गथ'आलाय बेखौ फोरानग्रोनांसैसो बेखौ दायो होगोन गिहोगोन ना मादै बायनायाव नोंलाय नंखायनांगौथाय रिफाइना मोसौनि जानाय नामा बेहा मोसौ बलदनि गिया मोसौ गायनिसो ब्रा रिफाइना मोसौ बलदनि फिउ मैया सखा सुजोबखानायसो जिस्रिया मोखां फुगारबा फुगार जायो बुंराय फुगारबा फुगार जायो सख सुखानाय गल गल नानो रोंगौथ' नोंबो हो गल गल नानो रोंगौथ' नोंबो आङो भारतनि मेपसो जागोन दानो 1 2 3 4 5 6 टिफिनाव लांनांगौ ना ओमफ्राय बै मोनसेया दुन्दिया गैयि आरोखि सासे सुबुंनि उन्दै जातनि हा नों नानाया बोरै नानि गन्थं मामिनि सबाय बिमा आरो दंबावोसो बवा गथ' फिसाना बवा बेखौ जागोन नोङो जागोन नोंनि गन्थंखौ जागोन गन्थं खालामनायखौ जागोन नामा होनदों जागोन जाया जायाबावसो बाबुखौ स्कुलाव दोननानैसो जाबाय जोङो नै जादों मा घि होनाय घि हा मानो जाया जानांगौ
बिदिनो गुद गैया आलु बाथोनाबोनो आलु बाथोन थानायाबो जानाय नङा दुन्दिया नङाबाथाय जाया जाखां लोंखां टाइम गैया होमबाबो नायसै खानाय थेबदानायखौ नायनो खिलिब गोदानखौ बिफानाव खिलिब थेबनानै जोब्बाय नानि बाबानाव थेबनानै जोब्बाय नोङो खिलिबखौ टां टां होनलायलाय खाफालाव नायदो नै आलनाया खोनादों आं टां टां होननाया नों खाफालाव बाबानाव ओमफ्राय आखाइखौ मानो होबखो एथ' मोजां देलायहोदों फिसाजोआ भगबान दान्दिसेयाव नायफैबाय आङो बिदिसो नुबाय आं सानै मानसिखौ थ'दो टाइम गैला गोसो गैला नामा थांनो नङाबा आं हारसिं थांसै नै आंना टाइम गैला थ'दो थांसै ओंखारदोथ' आं थांसै टाइमाव गोसो गैलाहाय गोसो गैला इसोरो आंगायजोब्बाय गोसो गैला मानसिफ्रा इसोर फाइनालि सुनाफोरजों फुंनि ब्रेकफास्ट जाखांनानै रेडि जाबाय थांनोसै आरोना येसनि आंनि डेलिभारि समावहाय थ' नोंथांमोना सोरबा सोरबा कमेन्टआव हरदोंमोन फिसा हौवा मोनगोन बाजै फिसा हौवा मोनगोन होननानैहाय थ' मा जायो इसोरासो मिथिगोन आरोना बेखौ आङो नेक्स्ट ब्लगआव नोंथांमोनजों फोरमायगोन बहुत एक्साइटेड एबार गिनाय गैया टेनसन गैया मानो होनबा बिथाङा दंफैखायो नालाय आरो सासे आबौ सोंदोंमोन नोंमारगौसो नामा नंगौना नङा होननानै थ' नोंमारगौ बाल मानो थगायनांगौ नै फैदो एसे सारना हरदो आंनावबो हरब्रा बा गोथाव मोदोमथारदों एसे सारना हरदो हाख'ना खमफ्राव एसे सारना हरदो सेन गोदान लाबोदों जे एसे सारना हरदो मा हरमा एसे जाबाय गोलोमनाय नंखाया आंहा गोथावथार आललाफोरनि बायदिखौसो बायनांगौ एकदम फुरा बासानो मोदोमफ्रुजोबलायलायनाय बेनो मानो देखायखो नोङो बिफा बेनि मानो देखायखो गैला गन्थंआव सानना लानाय बायदि मोनबाय आं गन्थंआ बेंगा जायो गन्थंआ माबानाय नङा नोंना बेंगालायनो मोनामि जायो मोनामनो रोङि जायो गुंग्राय गयो फैदो समयसाहाय सारफेरानो आङो एसे सारनोसै इनै बे लेथेर फेथेरखौ आं भगबान थौदो थौ ओमफ्राय आं बेयाव बोरै गाखो नायसाय मानसियाव बिदि सासि होयो अयनाय खालामथारो हायो हरे कृष्ण आइदै हरे बम मालाया माजों थाङो जोंहा बेजोंनो आरो माथो आस्थे आइदै माबा नैबेबायदि स्पिड ब्रेकार मा होनलायनाय ओरै लामाया बे जराव फैबाथाय फ्रायानो ट्रेन होथे जायो आरोना बेजों फैयाबाबो जायोमोन सर्टकाट फैबाय महा मुस्किलसो देखना गाइस नानि ट्रेन फैसिगोन ट्रेन बाबा फैसिगोन बाबा फैसिगोन ओइलाय फैसिगोन मैयानि पस्ट अफिसनि आद्रा खामानिखौ मावग्रोबाय बेहायसो एसे लन लांफैदों नालाय आङो नङाबा माजों हानो भगबान फैग्रोबाय आं बेयावनो 10:30 बारलायबाय आरोना ओमफ्राय लन हरग्राफ्रा दाबो फैया ओमफ्राय आङो मैयाबो जाफुंदों ओंखाय दिनै स्टाफ फैलायबाय गैया ओमफ्राय लासैनो मोननाया मोनबाय ओमफ्राय लगे जों रौना होबायबो गोबां हाबाफारि दंबावो हासि जानाय समाया एसे दंबावो नालाय सुनाफोर ओंखायनो एसे बेलेग हाबाफोरखौ मावनानै लाखानोसै आरोना ओमफ्राय आं नेक्स्ट ब्लगआव फोरमायनोसै नोंथांमोननो मा जायो मा मायो थ' दा आं ब्लगखौ दोनथ'नोसै आरोना केमेरा हमबाय थानाय एसे आखाइखौ रुवायनाय मोन्दों आङो थ' जायफोरा आंनि बेखिनि ब्लगखौ फरायनो लांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ'हाय